सना रुफा गहेनाल गाननायजों नङा रांखावरि धोन दौलतफोरजोंल' नङा न'खर गोरोबना थादों गामि आरो समाजाव देरगानाय लाबोथारदों। फाइनाली गाइस जों दा हाबा जानो थांनो नागिरबाय नै आंना हिन्जाव रेडि जाबाय हाबा जानो थांनो दा जों मोनसे दखानाव दङ जोङो एसे माने सासे मानसिखौ नेदों जों दा थांसिगोन आंनि माने ब्रादारनि माने फिसालानि हाबा हिन्जाव गोदाना जाहैबाय मा दा बबेनि नोंथांनो खिथागोन आङो नोंथांमोना नायबानो जाबाय नायदो मालाय बिहामजो गोदान मोननायखाय माबोरै देलायदों इसिबां माने गानफब जोमफब देलायनानै रेडि जाबाय दहायनिफ्रायनो आंखौ थांनो नेगासिनो दङ दा जों सफैबाय फाइनाली गाइस जोङो दा नै माने गेटआवहाय माने बिसोरो हिन्जाव गोदानखौ आथिं सुनो नेदों मानोना बरायबोगासिनो दङ नै बाहाय बाल्थिङाव दै दोनखाजोब्बाय गाम्बारि खामफ्लाय दोनखाजोब्बाय लाइजौ आरो माने दाउदै नेवसिनो थाखाय लाखाजोब्बाय लोगोफोर बेवहाय हौवा गोदाना मा हाजोमा आरो हिन्जाव गोदाना मा अनसुलि नोंथांमोना नुदों गेटआव दा आङो फाइनाली नोंथांमोननो खिथालांबाय थानोसै नोंथांमोना नायबाय थादो आङो बांद्राय भइस माबा होबाय थाला लोगोफोर फै आं नोंथांमोननो अब्ला आङो जेनुइनखौ खिथानानै होनोसै। दा बरायगासिनो दं लोगोफोर बे जाबाय हिन्जाव गोदान लागोनि उदालगुरिनिफ्राय फैनाय बिसोरो दा नैबावहाय आथिं सुसिगोन हिन्जाव गोदाननि बिमाया हौवा गोदाननि बिमाया आथिं सुगोन आरो दाउदै नेवसिनानै माने गारहरगोन दा नोंथांमोननो खिथागासिनो दङ नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय नै बिसोर मा हिन्जाव गोदान लागोनि बिसोर गासिबो नैबे हिन्जाव गोदान लागोनिफ्राय फैनाय मोजां माने बर'नि ट्रेडिसनेल ड्रेस गाननानै फैदों बिसोरफ्रा गामसा माने आर'नाइ मोजां लानानै फैदों दा हिन्जाव गोदाननि बिमाया बे हिन्जाव गोदाननि बिमा हिन्जाव गोदानखौ दाउदै नेवसिदों बै दाउदै नेवसिनायाव थांबोना जादों रोङा माने बावफ्लाङोना सोरबा सोरबा बे आरो माने गोनो गोथो जायो बिहामजो मोनबोनाय नालाय फार्स्ट दा गाम्बारि खामफ्लायाव गाहोनानै दा बिखुनजोआ बिहामजोखौ दा आथिं सुनानै होबाय नै आथिं सुनानै होबाय बिनिफ्राय बेखौ दा माने खानाय खानानै होनांगौ आरो माने थाव एसे फुननानै होनानै माने थाव फुननानै होगोन आरो थाव फुननानै होबाय ओमफ्राय बिनि उनावहाय माबा खालामसिगोन आरो खानाय खानसोनोसै नियम बायदि आरो ना जास्ट नियम बायदि औ हौवा गोदाना मा हाजोमा आरो हिन्जाव गोदाना मा अनसुलि हिन्जाव गोदाना उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बग्रिबारि होनदों गामिया बग्रिबारि गामि नामा उदालगुरिनि औ दा जोबखांबाय अके बारबाय खामबायजों सिदा बारनांगौ गामि बाय गामि नेमफ्रा बेलेग बेलेग जायो रावनाबो एखे नङा बे आरोना ओमफ्राय धोरोमखौ लानानै एसे एनै माने फाराग जायो आरोना बे आरो माने बिसोरो माने हिन्जाव गोदान लागोनि सेल्फि लादों नै गेस्टाफोर जादों दा नैबे आहाथि मन्दप आवहाय आहुथि सावगोन आरोना
जोङो नैबे आहाथि सावग्रा जायगाखौहाय सेंग्राफ्रा गामिनि सेंग्राफ्रा मोजां सोलोंथारदों डेक'रेसनखौ मोजां खालामदों जा गिदिर गिदिर हादों बिसोरो माने खस्थ' खालामदों सेंग्राफ्राबो बे आरो गावजों गाव खस्थ' खालामलायनानै होनांगौ बिदिनो मानोना बेफारा बयनावबो दा नैबे जाहैबाय मा आं दहाय खिथाग्रोबाय नैबे दा बिसोरो माने आवाथि मन्दपाव थांसिगोन आरो ना ओंखायनो बे सिथ्लायाव जिरायनाय माने आफादाव जिरायनाय बिसोरखौ माने हिन्जाव गोदान लागोनिफ्राय फैनाय नै बिसोरो ओमफ्राय हौवा गोदाननिफ्राय फैनायाव सिरि सारियाव जा साबेसे जिरायदों बिसोरखौ सनमान लाजोबगोन सनमान लाखानानै बिसोरखौ साहानि न'निफ्राय माने बरायनानै लांनानै मन्दपाव जिरायहैसिगोन आरो मन्दपाव जिरायहोहैनानै आहुथि सावसिगोन आरो बे नुथाय नैबिसोरबो नैबे गामिनि फोरोंगिरि बियो हाइ स्कुलनि फोरोंगिरि माने हौवा गोदाननि गामिनि मुङा माने क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बुरिमुख होननानै बुङो आरो ना बुरिमुख बिसोर गासिबो हिन्जाव गोदान लागोनि गोजा उदालगुरिनि बिसोर गासिबो उदालगुरिनि उदालगुरिनि फैदों नायदो बेसेबां मोजां गामसा कट माने आर'नाइ लानानै मोजां साजायनानै फैदों जों बयबो जुदि ट्रेडिसनेलखौ बेबायदि मानिनानै सोलियोबा माने गाव गावनि ड्रेसखौ मोजां जागौ नाथाय जोंना मा गामसा बायदिसिना गाननानै दा बायदियाव हाथाय बाजार जायोबा जोंना मिनियोसो लंपेन्ट बायनानै हाया लंपेन्ट बायनो हाया माने फैसा गैया बेफोरबायदि होनो आरोना जोंनि मानसिफ्रा माने लाजि फोनाङो आरो खिन्थु जोंनि नंगुबै ड्रेसा मा बेखौ जों बावगारनो नागिरदों मालाबा अके बरायबाय खुलुमखांजोबनायनि उनावहाय बिसोरखौ बरायनानै बिसोरखौ माबायाव लांसिगोन आहुथि मन्दपाव बैराथिफ्रा जोंनि बरायै बिसोरखौ लाना फैगौ माने गुबुन जायगा माने बेलेग जायो सोरनाबासो माने आंबो बाहाय एसे गुबुन मोनहैदों नेमखौ माने बैराथिया सासे उन सासे सिगां बिदि थाहोदों बिसोरना हाजोमा माने उइथ अनसुलि माने हिन्जाव गोदाना अनसुलि बर' हौवाना हाजोमा बसुमतारी आंनि बियादै फिसा जाहैबाय नैबे जाहैबाय मा हौवा गोदाननि हिन्जाव गोदाननि बिमाय खोमा बेयाव बावबाय आं एसे हिन्जाव गोदाननि माने बिमाय नामा बियो माने बियो आखाइ हमनानै होनो थाखाय फैदों आरो उदालगुरिनिफ्राय बिसोर गासै विंगार गंसे लानानै फैदों माने हाबायाबो बांद्राय गिदिर नंखाया नालाय बिसोरो दा आखाइ हमनानै होगोन जे हिन्जाव गोदाननि आरो हौवा गोदाननि हौवा गोदाननि आखाइयाव गाहायाव लाबाय हिन्जाव गोदाननि सायाव लाबाय दा बिमाया माने आखाइ हमनानै होलांबाय आरोखि आखाइ हमनानै होबाय दा बाहाय गावनि गोसो गोरबोनिफ्राय बिसोरो मोजाङै सुखु गोजोनै रायजो मोनजानायनि थाखाय माने बिमाया माने अरखौ साखि दोननानै माने बैसोमुथिखौ साखि दोननानै सान अर बा रायजो राजाखौ साखि दोननानै दिनै बियो आसिरबाद होलांबाय आरो गावनि खुगाजों बुंगासिनो दङ बियो नोंथांमोना खोनागासिनो दङ खुलुमबाय बिथांमोना बिमायखौ दा बिसोरखौ नेमबायदि जासिगोन लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय अके अब्ला फै नोंथांमोना नायलांबाय थादो जों लांनांगौ थाखुमादोंब्रा मानो जों लांनांगौ थाखुमाबायखो गामिनि मानसिया थाखुमा जायो नोगोद खेबबायलां बाजैखौ ए नुखागोन ना मानो नुवा जानो
गोसो गोरोबलायना जिउ मोनसे जाना जाबाय नोंसोर जुलि इसोरा लिखौ साखि दोननानै इसोरा लिखौ साखि दोननानै गोसो गोरोबलायना जिउ मोनसे जाना जाबाय नोंसोर जुलि गोसो गोरोबलायना जिउ मोनसे जाना जाबाय नोंसोर जुलि सना रुपा गहेनाल' गाननायजों नङा रांखावरि बांला गारिफोरजोंल' नङा सना रुपा गहेनाल' गाननायजों नङा रांखावरि धोन दौलतफोरजोंल' नङा न'खर आरो मण्डलिजों गोरोबना थादो गामि आरो समाजाव देरगानाय लाबोथारदो न'खर आरो मण्डलिजों गोरोबना थादो गामि आरो समाजाव देरगानाय लाबोथारदो गोसो गोरोबलायना जिउ मोनसे जाना जाबाय नोंसोर जुलि या बिदि जायो फन केक खालामनायदों
गियानि हिन्जाव बायदि नखरखौ बेंगोन मावनाय दांनाय आखल आखु फोसाबना लागोन गियानि हिन्जाव बायदि नखरखौ बेंगोन मावनाय दांनाय आखल आखु फोसाबना लागोन गियानि हिन्जावासो नखरखौ दायो अगियानि हिन्जावा नखरखौ बायग्रोयो गियानि हिन्जावासो नखरखौ दायो अगियानि हिन्जावा नखरखौ बायग्रोयो गोसो